खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय आङो नै ओरैनो गोसो जाब्रबना खालामबाय आरो खालामना सानदोंमोन ओमफ्राय दा हरनि 8:30 जाबाय माने बारबाय 8:30 गथ'खौ दसे सिखायखांबाय ओमफ्राय आं दा संनो नागिरदों आरो ओमफ्राय बेखौनो ओरैनो माने खालामसै होननानै भिडिअ खालामसै होननानै आं खालामबाय नोंथांमोना नायलांबाय था दिनै हरनि संनो गोनाङा बेनो जागोन आरो बे पनिर ओमफ्राय बे खुमब्रा हायनानै लाबाय आङो खुमब्राफोरनि बेखिनि आरो बेनिफ्राय बेहाय सामब्राम गुफुर हाइजें देनानै लाबाय एसे नैबेथिंजाय पियाज आरो बानलु थाइसे होगोन बिथिंजाय थावा नै होलांबाय दानिया आङो खुमब्राखौ होनोसै आं बांद्राय बुरजा थावाखै माने बांद्राय बुरजा थावबाबो मेथा जायोना आरो नांगौ जायोब्ला जों एसे होगोन आरो दसे एरखांबाय आं बेखौ ओमफ्राय खोबना होनोसै एसे खमायनानै मोनथिनानै थादों बिथिंजाय खुमब्राया रबबाय थानोसै नै माखासे दङ बेफोरखौ सुलायनोसै दानिया जोङो लास्टाव मोननो गोनांसो होनांगौ गोबाव संनो एसे बोरैबा जायो सानजौफुनिया सबाइ ओंख्रिमोन संबाय ओमफ्राय नै बेबो जाबाय आं माने माबायाव दोनसै ओमफ्राय हरबाबो जानोसै आरो एसे बुरजा संखानाय जाबाय गासैबो रेडि जाजोबबाय जानोल' नांसिगौ नै बाथोना आलु साफा जादों नै ओमफ्राय गोथाव जादों मोजां मोनखायो सोर सोर नोंथांमोनहा बिदि जायो आरो जायाखैब्ला जाना नाय ओरैनोथ' जोङो आलु मटर जाबाय थाखायो ओमफ्राय बिदिबो बानायजायो आरो जेरै गोसो जाजायो नैबे बेखिनियानो आरो ओइ बाबुथ' दौगासिनो दौजायो दे 10:00 जाबाय 10:00 बारबाय आं दोनथ'नोसै आरो आं दसे थाना जानोसै गोलोमजोबदोंमोन दानि संनायाव ओरैनोथ' बिदि संबा आरो गोलोमखायोना ओमफ्राय बोथोरा खिन्थु दिनै गुसु अखा हानानै थेवबो आरो गरमनि माबा खानाखै गाबोन बाबुनो माने फुङाव स्कुलाव टिफिनाव आलु पराठा हरनो थाखाय आङो नै लाना दोनखानोसै फुङावथ' हास्लाबाना माने फुंफोराव उथिबाथ' हायो ओमफ्राय उथिबो बायोब्लानो लेट जाखागोन उन्दुनाया फ्रिजआव दोनगोन नालाय जेबो जाया आरो बिसोरनिया होनाया माने 10:00सोआवनो जाहैयो नालाय स्कुलाव 7:15-20 बानायनानै हरगोन दा नाना दोननोसै एसे ओरैनो इनि आन्था नै नाखांबाय एकदम गुरै दा आं बेखौ खोबना दोननोसै गाबोननि थाखाय बेखिनिखौ आङो माने बासिना दोनबाय आरो गाबोन मा क्लास जायो सानफ्रोमबोथ' जाखायो एखे नाथाय फ्राइडेआवल'सो एसे खम जायो ओमफ्राय बेफोरथिंबो दंबावो मेरला गाबोननिया नै बेखिनिया आरो ओमफ्राय बिराद रोजा नालाय बिराद गिदिर जाखायो नुनायावसो ओरैनो खम बायदि नुदों आंबो जानोसै मिक्सारखौ नेलायला बाबुआ जाखांबाय ओमफ्राय बे आटाखौबो नानानै दोनबाय आङो बेफोर माने मानसिखौ मानजा बिसियानो जा सानफ्रोमबो बे संनाय जानाय लोंनायनिनो ओमफ्राय आं दा जानोसै आरो बारा गोलावबो खालामबाय थालायला नै बेखिनिखौ लाबाय आङो सबाया बिराद मोजां जादों दे कालारा नाथाय बेहाय बोरैबा फैदो आरो नै बेफोरनो बेनिफ्राय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो ओरैनो दसे हर टाइमनि गुसुं ब्लग बानायबाय आङो दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै गुड नाइट बयनिसिमबो